Mukai naik deh, boiler ta, hampe. Oh, people raksa, tinta ni se wah. Enjara hai, Joy Hanuman. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Rwgabai जोंहाथ' दाखालि बावै माइखौ हाखांजोब्बाय नालाय बेनिफ्राय दिनै हाजिरा साब्रै लादों ओमफ्राय दा बेखौनो रोगानो नागिरदों आरोना आङो उपाय गैया दा मावनाय दांनाय बोथोर सफैलायबाय माइ मारा जोबस्रांजोबबासो एसे सान्थि मोनलायसिनलाय आरोना दा नै बोसोरसेनि थाखाय आदारखौबो बुथुमनानै लानांगोन माइखौबो नैथिं खावसे दंबावोसो हानो गोनां जोसाजों माइब्रा दंबावो हाखांजोब्बाय हानायालाय ओमफ्राय खावसे सरजोब्बाय दा सरनोसै र' ओइ people raksa tinta ni se wah enjara hai Joy Hanuman माइ रोगागासिनो जोंहा नै जोबां जाथारबाय र' जाबग्रोनि आं अबेखौ हाथाय फुदों सोर नोंलाय मा आखायाव मा खालार नांगौ नोंनाव हो मा नांखो नोंनाव खालार माबा रुफामनाव दानि थांना फैदोंमोन जों दसे जोंखौखा नामा नै जोंहा धनिस्किया दासो हाथाय फुदों दासो सिखारदों नालाय आयो एकथायावसो सिखारदों नै बिबियाना सायगासिनो जोंहा मोनगासिनो थार नोंस्रा होननाय माया आं जि मोनखायो हमबानो मोनो नै उफ मेंजोब्बाय माइ सरनानै लाबोगासिनो दे मंगड़ा क्या रकम है ऊपर उठा दे ये रकम मंगड़ा भैया अरे नहीं पड़े लोग खाना नहीं खाए सेप्टर स्किन रो नहीं को हजीरे नाश्तन जाशने साजियाबो टावारानो खांजोब्बाय नोंना नै नायनो सुखुथारलालाय गोजां बोथोर मोनफैबाथाय बिराद गाज्रि जायो जालु फाख्रेबख्रे बेदरखौबा बोथिसेबो होफैया आंनो ओमफ्राय गाहाबा ओंख्रि गोथाव नङाबानो ओंखाम जालाया ओमफ्राय हटेलाव जाहैलायथारो एखेबारे माइ रोगानाय बेसरा हाथारला होनो मालायनाव खामानि मावबाथाय बिदिनो हायाबाबो गखाया भिडिअ बानायदोंना खोन्थायो ओरै फै मानो नाय लादों नोङो माइ रोगानो फैदों आरो रोगाख'नो हाथारला हाजिराफ्रा मेंजोब्बाय जि मोजां नुदों नै हाजोखौ बारा गैलाना आखाइ सरग्रा जादों आरो उन्दैथारबा बिसोरो उन्दै माने मानसिफ्रा हायथा जायोना बिसोरना बांसिन ना नङाबा बैसोआनो लाय
दुगिनाय खमला होनलाय खमलाखौ आंखौ हाननो होलायबावो ओमफ्राय गैयालै आसुगुर गैया हरलाय नायनाङा आसुगुर गैना गैया हरलाय नै थुनिसकिया बिनि खमला फिथाइखौ हाननो होलायबावो आरो आंखौ फिथाइ हानना होबाय ओमफ्राय नै मोननायखाय जि दुगिखा माबेलाय अरेन्ज खमला फिथाइ जिनसै होनगोन जागोन देग्लाय बोसोरसेनि माइआ बेल' आरोना जोंना नै जानानै लेट्रिङाव दोनहरनांगौआ हासार खालामनांगौआ नै ओमफ्राय दा रोगाखांजोब्बाय हाजिराफोरनो दा एसे जलफान बानायबावदों आरोना बेदरानो मोनाखै ओमफ्राय लाइखौ रानग्रोजोबबावो आंना मांख'ए हुआ নাই এই কিবা কিটা মই আগতে বগাই দিলে हामफेया हाजिराफोरनो बयलार एवदों आरोना मुलाजों मोनदोंना मोनाखैथाय मोनां जाबाय ओइ जाबायदां माथो जाबायदां माथो ने लेस्रा एसे ओमफ्राय मुला बेदर लेस्राबो होबावदों जाबाय लेस्रा माने सबाय बिमा बिफाखौलाय होआखै सबाय बिफाखौ ओमफ्राय माबा आरोना राइस बियार जौ गिसि होगोन आरो बिसोरनो नै राइस बियारजों होगोन आरोना बिसोरनो गोमो जालायनाय जौ गिसि दे लागायदो बयलार नै हामफेया रानबाय दा आयौ मोखामा जोंख्लाबबाय थादोंब्रा नालाय ओइ कपिराइट आइक देबो रे मोर ভিডিওতে लाइक दे बोल के तो अपना ना ওইটা তো গানা বজাই रहे ना कपिराइट আহি যাব मोर ভিডিওত आंनो मुखे नायदो बेक बयलारटा हामफे बादे नाखिदे लेके आनबो चक्री दे खाइबो खाइक दे बाबा ब्लैक शिप have anyone yes sir Baba black sheep have anyone माइयाबो जागासिल' रोगाखांबाय दिनै ओइलाय माइयाबो एसेल'सो दिनै जोब्बाय रोगानाया ओइ नै आलासिबो दं एसे माइ रोगाग्राफोर औ